बे मेथाइ दोंसेया गाबोन बेलासिहालागै रिलिज जानो हागौ बा हगारगोन आंनि इउटिउब चेनेलावनो हगारगोन। लिरनाय थांखिना गोबां दं, गोबां जाहोनखौ लानानै लिरनाय जादों। हानायमानि बिदिनो थाबनो बर'नो नाजागोन। माखासे जों फाइनान्सियेलि उइक ना, बेनिखायनो माखासे मेथाइफोरखौबो बर'ननो हाया। आं माने सोरनोबा थाखाय थाबैनो जायो, खिन्थु आंनि थाखायबा एसे सम नांगौ जायो। मेथाइ लिरनांगौआ एसेब्लाबो सम नांगौ जायो। खिन्थु सोरबाया दा बेखौनो गुबुनसो साननानै गुबुन माबा होनहरबावगोन दे। आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। आं मेथाइखौ सदसे नोंथांमोननो खोन्थानानै होगोन बा खोनासंहोगोन। सदसेल' बारा गोलाव नङा। गाबोन कमप्लिट खोनासंनो मोनगोन मोनानि समावहाय। नैबे मोनसे निउसखौ रिन्जय बसुमतारीनि टेट परिखानि माखासे जायफोर टेट परिखायाव पास जानानै साख्रि मोननाय ना, बिथांमोननि सायावसो माखासे बाथ्रा बुंनाय ना। एपइन्टमेन्टखौ मोनसिगोन होननानै बुंनाय बाथ्रा। थ' आं बिनि सायाव बारा बाथ्रा बुंनाय नङा। बिनि जोबखांनायनि उनावहाय सार रबिरामनि माखासे बाथ्रा बुंनाय ना, बेखौबो खोनासंनानै नायनि। लोगोसे नायखांनानै बा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव मा फोरमायहरनो गोसो नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। मेथाइखौ आङो सदसेल' होगोन दे, बारा गोलाव होनाय जानाय नङा। गाबोन नांगौब्ला नोंथांमोना कमप्लिट खोनासंजोबनो हागोन। आसा खालामदों बे मेथाइखौ बयबो गासैबो बर' रायजो राजाफ्रा बजबगोन बा अनसायगोन। खुनु रमान्टिक नङा आरो खुनु माबा मोनसे नङा। जाय जांख्रिथायारि, जाय सोमावसारनानै फैनाय बै बेक्तिफोरनि थाखाय आरो जाय मुंख्लं न'खर, जाय मार्टियास फेमिलि ना। आं मोनसे जायगायाव थांदोंमोन, थांनायाव माने एसे दुखु नांनानै फैदों। बावहाय हरखाबै आङो बे पइन्टखौ लानानैसो आङो माखासे गोसोखांनानै लिरनाय जादों। माखासे बहाबा जायगायाव हाबहैबा बिखायाव नांबोनायफोरबायदि नाङो, दुखु मोनो मालाबा। थ' सदसे खोनासंग्रो, बिनि उनाव नैबे रबिराम सारनि लोगोसे रिन्जय बर' बिथांमोननि भिडिअखौ खोनासंनानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव मा लिरना हरनो गोसो लिरना हरनो हागोन। बर' गामिफोरा रान्दि आइजोफोरनि दाहा बिदा गोथां मुंख्लंफोरनि जेरावबो जेथिंबो फेलेंनि हांमा सुरनाय। हेलो, गुड मर्निं। टेट टिचारनि एपइन्टमेन्टखौ लानानै गोबां मानसियानो मेसेज हरगासिनो दङ। जोंना दाखालि बावै स्क्रिनिं कमिटिनि मिटिं जालांबाय आरो जेसेबां थाब हायो टेट एलपि आरो ইউপিनि मेरिट लिस्टखौ होनो थाखाय সাवরাইলাইনাই যাবাই। টেট টিচাৰৰ বিষয়ে বহুতে মোক মেছেজ কৰি আছে। দিনাখন আমাৰ টেট টিচাৰৰ স্ক্ৰিনিং কমিটিৰ মিটিং এটা হৈ গ'ল আৰু মিটিঙত মানে যিমান পাৰে অতি সোনকালে টেট টিচাৰৰ যিবিলাক মেৰিট লিষ্ট এইটো পাব্লিছ কৰিবৰ কাৰণে আলোচনা কৰা হৈছে। আপোনালোকে কেইদিনমান অপেক্ষা কৰিব লাগিব, তাৰপিছতে টেট মাষ্টাৰৰ চাকৰি নিযুক্তি পত্ৰ আপোনালোকে পাবলৈ সক্ষম হ'ব। এইখিনি কথা আপোনালোকক মই সকলোকে জনাইছো। সানैसो नेबावनांगोन, नोंथांमोना बिनि उनावनो मेरिट लिस्टखौ मोनगोन बा एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हासिगोन। दाखालि बावै अलरेडि बेनि सायाव सावरायनाय जाबाय आरो मिटिंआव बेखौ डिसिसन लानाय जाबाय। थेंक इउ। बिटिसिनि जोंनि फरायसालिफ्राव टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ साख्रि होनायनि थाखाय जे नायबिजिरनायनि हाबाफारि जादों, बे हाबाफारिया मालांखौनो जोङो फोजोबनानै लानो हाबाय। जों एपइन्टमेन्ट होनायनि मोनसे प्रसेसआव दंबाय थायो। खिन्थु खाफाल गाज्रि बाथ्राया जाबाय, थांनाय इउपिपिएलनि आमोलावनो सुप्रिम कर्टआव मोनसे केस दङमोन। निउसफोरनि जायफोर केन्डिडेटफोर, बे निउसनि डिग्री लानाय क्वालिफाइड जायफोर माने केन्डिडेटफोर, बिथांमोनहा माने 2024 ना मालाब्लानो थांनाय इउपिपिएल सरकारनि आमोलावनो बिथांमोनहा सुप्रिम कर्टआव केस होनानै दोनदों आरो गुवाहाटीयाव हाइकर्टआव केस होनानै दोनदोंमोन। आरो गुवाहाटीनि हाइकर्ट सुप्रिम कर्टआ जोंनो मोनसे बिथोन होदों जे सुप्रिम कर्ट आरो हाइकर्टनि केसआ डिसमिस जायागौमानि बिटिसि सरकारा टेटनि जायफोर क्वालिफाइड, अलरेडि भेरिफाइड, जायफोरखौ जों नायबिजिरनानै फोजोबबाय, मोनथावथाव केन्डिडेट हिसाबै जायफोरखौ जों दा सायख'नानै लानो हाबाय, बिथांमोननो एपइन्टमेन्टखौ दानो होनो मोनथ'वा होननानै जोंखौ कर्टनिफ्राय बादा होदों। जायनि थाखाय जोङो दिनैहाय
फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैला रिटायार जानानै थांजोब्बाय फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैयिनि थाखाय फरायनायफ्रा दिनै ब्रेकडाउन जानो नागिरबाय फरायसाफ्रा बिराद जारला जाबाय बेखौ नुनानै जों गाबोन दिनैनो एपइन्टमेन्ट होनांगौ बेबायदि मोनसे थासारि जादों बेबायदि गिलु फालु फोरोंगिरिनि आंखाल थासारियावबो सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्टआव मोननै केसआ गां थानायनि थाखाय आरो बिथांमोननिफ्राय जे मोनसे अर्डार केसआ जोबागौमानि एपइन्टमेन्टखौ होनो मोना होननाय बे गिथाव बाथाव अर्डार थानायनि थाखाय जों एपइन्टमेन्ट होनो गोसो दंब्लाबो जोङो हानाय जायाखै जों सेस्था खालामबाय थादों सुप्रिम कर्टनि केसआ बावैसो जोबगोन हयथ' खनसेसो एफआइआर जाबानो जोङो बेखौ फोजोबनो हासिगोन आरो हाइ कर्टनिखौबो जोङो हयथ'बा मास मोनसेसो हयथ' लाबावगोन दा बेबायदि केसआ जेला जोबगोन सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्टआव जे दङ होमबानो जोङो अखानायैनिफ्रायनो जों एपइन्टमेन्ट होनायनि राहाखौ जों खालामगोन गभर्नमेन्टआ एपइन्टमेन्ट होनो गोसो इच्छाकृत भाबै जोंनि क्वालिफाइड सेंग्रा सिख्लाफोरखौ केन्डिडेटफोरखौ जों एपइन्टमेन्ट होआखै बे नङा आयेन आदालतनिख्रुइ कर्टनिख्रुइ देरसिन रावबो गैया सरकारा आयेन आदालतनि अर्डारखौ अमायन' खालामनानै माब्लाबाबो खामानि मावनो हाया दिनै इडुकेसन डिपार्टमेन्टआ मिथिगौ स्कुलफ्राव मास्टारफोर गैया फरायसाफ्रा जारला जागासिनो दं थाबैनो एपइन्टमेन्ट होनांगौ जोङो होनो गोसो हरसेनि गेजेरावनो जों होनो गोसो खिन्थु दिनै आयेन आदालत कर्ट कासारिखौ जोङो अपमान खालामनानै बिथांमोननि अर्डारखौ बारनानै रावबो सरकारा कोनो दिन कोनो लिडारा बेबायदि खामानि मावनो हायै जानायाव जोंनि एपइन्टमेन्टनि प्रसेसा दिनै थाबथादों गोसो गैयाब्लाबो जोङो दिनैहाय कर्टनि अर्डारखौ मानिनानै एपइन्टमेन्टखौ होनो हानाय जायाखै जोङो होनो गोसोमोन बेवहाय जोंहा दुखु दं जोंहा आफसोस दं जोंनि फरायसाफोरनि भबिसतखौ लानानै जोंनि केन्डिडेटफोरनि अधिकारनि बाथ्राखौ लानानै जोंहा गोसोआव मोनसे आफसोस दं जों एपइन्टमेन्टखौ दासिम होनो हायैनि खारना बे आरो बावैसोनो हाइकर्ट सुप्रिम कर्टनि केसआ जोबनाय लोगो लोगो जोङो एपइन्टमेन्टखौ होसिगोन